जिरायदो र' मेंबाय फालु खानानै नै फालुआ मारै जाना दं नै जोंहानि एखेबारे सान्दुंआबो ओरैबायदि नै एखेबारे नाहरलाय नै सान्दुंआ हनै सान्दुंआ एक थानो हायो नै सानैसोखौ नायलाय बापरे साथा लाबावलायदोसो खामथाब जानो गोसोम जाजानो गिनानै नै फालु खानाया ओरैबायदि गिखला नुदोंना लोगोफोर आंनि बे चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव बरायफिनलायबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनलायबाय लोगो नोंथांमोननि सायाव जिरायगासिनो दङ फालौ खागासिनो दङ र' फालौ खागासिनो दङ जिरायबाय दसे जोंहानि फालुआ मा जादों एखेबारे फालुआ दाम गैथाराना दाम नेनानै नै मोनलांजोबनानै सिरिलायलांबाय मा खालामनो एखेबारे नै हाग्राबो जाजोबलायलांबाय नै एखेबारे मानसियानो माने नायनो बानायनाय जाखादोंनानै दाम गैयिखायनो मा होननो आरो ओंखायनो हाग्राखौबो माबा गोसो गैथारि दाननो फिथाइयाबो मोनलायलांबाय मा होनबावनो आरो नै एखेबारे फिथाइयाल' दं आरो नै एखेबारे जेरै बानलुआनो गोजा खिन्थु गथाय हाग्रा गोजा एखेबारे फिथाइखौनो माने नुनायावलाय मोजां नुयो नायनोबो फैबाय थायो ओमफ्राय आरो मा दाम गैयिखायनो एखेबारे गोसोआनो गैया माने फाननाय ओरैबायदि दिनैसो जात्रा खालामबावनो नायदो इबो सिरिनानै गोग्लैजोबलांबाय मा खालामनो आरो बार फैबा गाला लाङो माबा लाङो बानलु नांबा ओइ आसारफोर बानायनो सोरनोबा नांगौबा खोन्थाहरनो हागोन नै गोमोनखौनो नुवाखै नै आयु नोंसोरो मा खालामना दोनो फानलु गोमोनखौ आसार खालामो ना मायो सोरबा फानलु गायफेरग्राफोरा खोन्थाहरलाय नै एखेबारे मा खालामगोन जोंहा आरो बिफाङावनो दोनबायसो थादोंमोन है बिफाङावनो दोननोसै फैगोन बोसोराव खाखासिगोन दे ओरैनानै दा आरो मा खालामनो खाथारनोसै थायनोसै ओरैबायदि आरो नांगौ जाबाय मोजांबो नुयोना जारौ जि साफानो आयु बै फैगोन बोसोरालागै थाथारगोन थाथारा मिथिया थाबाय थानायबालाय मोजांबो नुगौमोन साफानो थाबाय थायो दा मा खालामनो बारा खायाखै मनाथाम मनाब्रैसो जाबाय दा एखेबारे खाबावनांजोबगोन बेखिनिखौ खाजोबथारनांगौ हागोन हाया दिनै नायनि र' नै खागासिनो दङ गोमोनथार मोनफ्रुलांजोब्बाय नायनाबो थानो हाया अनथावथावनो मा होनगोन आरो दामबो गैया बिखि गारनो ना मानो अनखांनायबो मोनो बिखि आरो हाग्राफोराबो सुथाबनो हमहांदो दाम गैयिखायनो मा होनबावनो आरो बुंथावला है साला मा बिफाङानो फुनासो गारहरनो गोसो जालायलांबाय फानलुखौनो दाम गैयिखाय जानानै आरो बेसेबां जानो आयु बाथोन जालाय माबा मैगङाव जालाय बेसेबां जानो बिखौलाय धैत बानलुआलाय साइजआलाय बिराद मोजाङानोमोन एखेबारे मा जागोन नुवाखै नै जि गोजा आयु है मेंसोबायलै बिराद एखेबारे फानलु खानाया गंथाबबाय थानांगौ गैथारा हाथारा सिं सालांजोबो गाहायथारना बिफाङाबो बापरे फालु बिफाङा मोनजोबनानै गुब्रुजोबनानै एखेबारे आखाइ साखाइ आलौ लांजोब्बाय मोखां सोखां एखेबारे गोजा मा होनबावनो आरो सेस मेगनावबो जिं आलौलायलांबाय खाग्राफोरा खागासिनो दङ हनै एखेबारे ओइखिबो नै सान्दुं गोसाया एसे माबा जाबाय गय साथा लाना खानाया एसे माबाबाय बिराद बुरजा दंबावो खानो गैया हाला दिनै मा होनबावनो आरो फालौनि दामखौ थांनाय बोसोराव जिबायदि जादोंमोन फवासेयावनो 60-70 थाखायाव थांदोंमोन
नाथाय देग्लाय फाल्लासेयावसो 80 थाखा 90 थाखा होमबा साननानै नायदो माबायदि सम सफैदों ओरैबायदि अबस्था माने दा मा होनबावनो आरो नै मालसिं बनाय बिफांनि बायनाय जोलै बायनाय बेफोरनि दामफोरानो उथिगोन ना उथिया मिन्थिया जियानो जाया मानो थैद तेरिका बेफोरबायदिबो जाथारो नालाय थांनाय बोसोरनि सिगांनि बोसोरफोरनि बायदिबोथ' पुरा मालामाल जागौमोन आरो ओरैबायदि फिथाइ थाइदों दंमोन खिन्थु दामासो गैयाना माथो खालामबावनो जियानो जाया मानो जों उनफोराव साननैसो उनाव दाम उथिबायनोबो हागौ बिजानि नेना थानोसै आरोना जियानो जाया मानो लोगोफोर भिडिअखौ जाय बिथांमोना नायफ्लांदों अननानै खेबसे लाइक खालामनानै गालांदो लोगोसेनो आंनि बे चेनेलाव दिनैसो गोदानब्ला नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरखौ मोनबाय थानो हानाय बायदि खाबाय आरो खागासिनो दंबावो मनानै दंबावो नै खाबाय